खुलुमबाय लोगोफोर अनजालु यूट्यूब चैनल नोंथांखौ फिन बरायनाय जाबाय लोगोफोर सदाय बेलासि समाव आं नैबे जुतिन बसुमतारीनि नखराव दंफैयो आं दायो थारमाने आं लाइभबो देखायदोंमोन नोंथांमोननो थ' लाइभआव बारा मोजां भिडिअ जायाखैमोन स' आं बिनि थाखायनो दा डाइरेक्ट ब्लग लानो फैदों आरोना लोगोफोर बिसिनि न'आव दा बिथांमोनखौ नुगोन जायनिखि बे खर' दानस' भिडिअ बनायग्राया थाख्लाय एमजे बेनिफ्राय एल'ग्रा आदामोनखौ जि बनायोमोन ना खर' दानस'नो ओमफ्राय गेमस्रिजों लानानै लावदुमखौ बनायग्राया थ' लोगोफोर बिथांनि मोखांखौ दिनै नुसिगोन आरोना नोंसोर रियेल थारमाने बे जोंनि न' खाथियावनो जायो नोंथांमोनाबो फैनो हागोन मालाबा सानसे सम थ' निजिरायानो गोलैयो जायगाया निजिरायाव सोंबानो मोनथिगोन आरोना उमुगनि नामखौ जुतिन बसुमतारीनि न'आ अबे होननानै सोंबानो मोनथिगोन आरोना लोगोफोर थ' आं दा उननि केमेरानि देखायनोसै नोंथांमोननो नायबानो जाबाय थ' लोगोफोर नैबेफोरनो जाबाय नैबे फंबायनि न' थारमाने बे जुतिननि फंबायनि न' आरोना ओमफ्राय जायनिखि जे जुतिननि न'आ जाबाय नैबे नै बारा मोजां नङा न'फोराबो आं दिनै फैदों आरोना ब्लग लानो मैया दाख्लै लाइभआव हगारदोंमोन आङो नोंथांमोना बारा मोजां नुवाखै जानो हागौ बेनिखायनो आङो ब्लगाव लाना फैबाय आरोना लोगोफोर मानसिखौबो एसे बिबुंथि लानोसै मोजाङानो भिडिअ हगारनो नागिरदों मा चेनेल नामा गोदान चेनेल बड' XYZ बड' XYZ बिथाङानो माइक्र' लादों मालाय सेकेन्ड चेनेल बे आंनि गोदान ओरै नाहर ओमफ्राय बुं सेकेन्ड चेनेलाव नोंथांमोना साबसक्राइब खालामना होबानो जाबाय गोदान चेनेल बियो फार्स्ट चेनेलाथ' आंना मनिटाइज जाखांबाय आरो एसे $100 जाहां नोंथांमोना सार्च खालामना नायबानो जाबाय थ' लोगोफोर मानसिया न'आव थाबा माबायदि मडेल गानो गामसा गाननानै थायो नै लोगोफोर नै गामसा गाननानै माइक्र' लानानै ब्लग बनायगासिनो दं आरोना लोगोफोर थ' बिथाङानोमोन खर' दानस' ब्लग बनायग्राया ओरै नाय मोखाङा मोजांनो नै सोरनि खर' दानस' बनायोमोन नोंलाय अनेकथा माने आं पारमिसननि गेजेरावसो बानायो आरोना लोगोफोर एनिथिं एमजे आरो सोरबानि पारमिसन लाखानायसो गोजासो आं पारमिसन लाखानाय गोजासो नै बिथाङा थ' जोबोद मोजाङैनो बिथांनि भिडिअखौबो नायो बिराद मानसिफोर भिउस जायो पारमिसन गैयाबा बानायनो एसे उसुबिदा जायो नालाय ओंखायनो पारमिसन लाग्रोनो गोनां जायो आरोना बेनोसै थिगानो बेनो आरो हाजोआ खाथि बरियानो नुयो ओरैजाय हाजोखौबो नुगोन ओरैजाय गोजौ थिखोबा साना बरिया नुयो जुतिनमोननि न'निफ्राय दा थांनोसै न'आव आंबो दा सानाबो मोनाहांबायानो नै ओरैनो साना हाबहांबायानो नोंथांमोना नुगोन बिथाङा ब्लग लादोंमोन दा बिथांनि ब्लगखौबो नुगोन नोंथांमोना लोगोफोर आंनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोननि अननाय सापर्टजों जाहाथे आंबो जौगालांनो हायो नोंथांमोननि अननायाव जाहाथे बयबो सापर्ट खालामबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ एसेनाव फोजोबनाय जासिगोन बाय बाय जै बर' हारिनि